फरायनि बर'फोर बर' रायलायदो एसे। हेल' बर'फोर हारिनि साउथआव थांनायनि खोथा दं। खेबसे जोबनो हायाब्लाबो आङो माने फुरा गुरायखाबाय आरो गोदान भिडिअ फिन बरायफिननो थाबाय। आं दिनै माने टिकिरखिलायाव फैदों, मेघालय टिकिरखिला। आं माबादों जागोन ना मा होनो लोगोफोर, टिकिरखिलाखौथ' निस्सय नुवाखैमोन। आं दिनै माने टिकिरखिलाखौ फाइनालि देखायमारनोसै। लोगोफोर, नायलांबाय था माबादि जायो ना मा होनो। आं दायो माने ब्रिजखौ बारबोबाय, दा बाजारथिं फैबाय। आङो बाजारनानै एसे देखायनोसै आं दखानफोरखौ ना मा होनो जानाय। दायो मेघालय मा होनो इयो टिकिरखिला टाउन। बर' मानसिफोर दङ, दख'ना गाननानै दं। लोगोफोर, निस्सय नै मेघालयनि बर'फोर, नायनानै ला। माने बे गोजौखौ गाखोलांसिगोन, बे गोजौखौ आरो सिरिखौ ना। ओमफ्राय गोजौनिफ्राय भिउसखौ आं देखायनोसै माबादि नायो। ओमफ्राय नै जा माने असमिया रायलायखायो। टिकिरगिला ना, टिकिरगिला बजार ना मेघालय टिकिरगिला। আপোনাৰ ঘৰ ইয়াতে নেকি? ইয়াতে ना। गोजौआव थांगासिनो दं दायो, थाबायलांगासिनो दं। ओमफ्राय गोजौनिफ्राय देखायहरगोन जि सिख्लाफोरबो देलाय देलाय नुहुरनो हागौ दे। लोगोफोर, नायबाय था। आं माने गोजौआव थांगासिनो दं दायो, गोजौथाराव गाखोलांगासिनो दं। बिनिफ्राय देखायगोन आं ना मा होनो। गोजौसिम सफैबाय, माने इमान गोजौसिम सफैथाराखैसो, गोजौ गाखोनायनि लामा गैया, माने गोजौआव थांनो हानाय नंला आङो दायो। बिनिफ्रायनो देखायसै। लोगोफोर, नै आं एसे सिगां माने ब्रिज मोननाया नै बैनो, नायनानै ला लोगोफोर। आं गोजौनिफ्राय माने लाहरगासिनो दङ। बारा माने क्लियार नुहुरा खोमा। बै ब्रिजआ नुहुरदोंना लोगोफोर? लोगोफोर, आं दायो माने ओंखारलांफिनगासिनो दङ। आं गाहायाव थांनोसै दायो, गाहायनिखौ देखायलायनोसै मा मा नुयो, मा मा नुवा ना मा होनो। করে মূলা কিমান করে? 20 টাকা করে না? লোকেল না হাইব্রিড? लकेल ना? सिनायदों ना, माने बिसोरनि माबाया जाथि जाहैदों, गार'फोर जाहैदों आरो ना। ओमफ्राय बियो मैगं दखान होगासिनो दङ। ओमफ्राय नै बियो मेवा। हाय आबै, मा खबर? मा खबरलै बुरै? बुरैया माबा रोंगौ, बर' रोंगौ? बर' रायलायदो एसे। हायो ना रायलायनो? हागोन हाया? हाया। हेल' बर'फोर होनलाय, हेल' बर'फोर होनलाय आबै, हेल' बर'फोर होनलाय। हागोन हाया आबै? हानाय नङा, ए रायलायनो हाया आरो। जय बर' हारिनि जै। मजा आया। टिकिरखिलानिफ्राय होनदों दे मेघालय ना मानो। लोगोफोर, जय बर' हारिनि जै। दे आबैया दा आंनो थालिर हरबाय दायो, माने आं लाबाय। आबै, आं थांसै होनब्ला नामा? थांसै दे। आं एसे हटेलाव हाबहैनोसै दायो। आं दा 12था जाबाय, माने हटेलाव हाबनानै दा ओंखाम उखैबाय नालाय थाथार। आं भिडिअ रायलायनो, भिडिअ लाना मिथिखायो ना माबोरै मेङो। सैमा फाग्ला बाला बुफिनाय आरो अबाव होनबानो अबाव लानाय अबाव लानाय जायो, अबाव लानाय जाया, खुनु फात्ता मोना गावखौनो। बिराद खस्थ'खा आरोना। जिखुनु जाया बादाम देखायलांबाय थागोन आङो। मेघालय स्टेटआव आरो मेरला देखायनो गोनां दंबावो। आं जायगा देखायबाय थागोन, हायागौ मानि सेस खालामनो हायागौ मानि जायगाखौ। नायलांबाय था भिडिअखौ ना मा होनो। लोगोफोर, सापर्ट खालाम। माने 1K जाथारसिगोन, बारा नांथारला। आरो बिराद खाथ्रा खाथ्रा जायगायाव थांबावनो गोनां दंबावो आंना। आरो दा आसाम, माने आसामखौथ' बारखाबाय ओरैनो अलरेडि मेघालयआव। आरो मेघालय आसाम बारनानै साउथआव थांनायनि खोथा दं। खेबसे सापर्ट खालाम ना मा होनो। लोगोफोर, नोंसोरनि सापर्टआवनो आंबो गोजान गोजाना सहैसिगोन ना मा होनो। लोगोफोर, आं नै दा माने जाखांनानै एसे बेरायबावनोसै दायो। दा फैबाय दखानफोरथिं। टिकिरखिला टाउनखौ दिनै गिदिंजोबगोननो फ्रायानो, एसे माने देखायजोबनो हायाब्लाबो देखायनोसै मेन मेनखौ ना मा होनो। सेन्देल दखान जा आरो जानाय माबा माबि फानलु सानलु दङ, फानलु सानलु दङ, थाइजौ फानगासिनो दं। आम কিমান করে এটা? কেজি 100 টাকা খালাইनो। आरो दं आपेल गुला, आपेल 200। गोदाव सोराव अदायसो मोनो माथोलाय हारसिं हारसिंनो। बोरै जाखोनलै देलाय देलाय माने बर' हिनजावफोरबो नुयो होननायमोन बेखायनो फैबाय आङो। माथो हिनजावफ्राबो सासेबो गैया बर' हिनजाव, ओरैनो सासे सानै दं गार'फोर आरो। अब्लाबो मोजाङानो नांबाय माने फैनानै टाउनखौबो मोजाङै नायबाय, फुरा गुरायजोबनो हाबाय। केमेरा लाजोबनो हायाब्लाबो आङो केमेरायाव देखायजोबनो हायाब्लाबो आङो माने फुरा गुरायखाबाय आरो, मेंजोबलायबाय दिनै। नै गोबाव गैला आरो माने नुसिगोन लखिपुर टाउनखौ नुमारसिगोन। दायो आङो टिकेट गैला माने मेघालयनिखौ देखायग्रोदों, माने मेघालयनिखौ आङो देखायग्रोनो सानखादों आरो ना। बांसिन मेघालयफोरखौ नायनो लुबैखायो माने आसामनिख्रुइ मेघालयआव माबादि माबादि सोलिया, बेनिखायनो आं मेघालयनि टाउनफोरखौ देखायग्रोयो। लोगोफोर टिकेट गैला टाउनखौ नुनानै माबादि नुखो? ओरैनो टाउन बादि नाङाखै जानो हागौ ना, माने दखानफोरा एसे माने खम जाद्रायदों, लामा लामाल' दखान जाहैदों आरो ना। अब्लाबो देखायदों टाउनखौनो हमो बेखौ, माने मोनसे मेघालयनि जोंनि आसाम बर्डार बारखांनानै बेनो मोनसे टाउन आरो ना। बेखौ मोनो जोंनि मेघालय बर्डार, माने आसाम बर्डार आरो मेघालय बर्डारनि बे बेनो आरो टाउना, मेन टाउना। ओमफ्राय माबादि नांखो नायनानै लोगोफोर? निस्सय मोजां नांदों जानो हागौ, कमेन्टआव खिन्थाहर। दिनैनि भिडिअ एसेसो लोगोफोर, बाय बाय ना मा होनो।